दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि माहारियारि आफादफोरा दिनै मानो इलेक्शननि खाथि रायजोफोरखौ बुंनो गोनां जादों आरो इलेक्शन फैयोब्ला बर'नि माहारियारि आफादफोरा ज' जानानै मानो रायजोफोरखौ खावलायो थारैनो बेवहाय मावनो गोनां आरो ज' थांबावनो गोनां माखासे सम दंबावो जायफोरनि जाहोना जाबाय जोंहा बर'नि माहारियारि आफादफोरा इसुजों खामानि मावो फरायसालिनिफ्राय दिहुननायनि थागिदायाव आरो जोंनि बड'लेण्डनि सिमाखौ बारायहोनांगौनि थागिदायाव आरो लोगोसे बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ आबुं महर होनांगौनि थागिदायाव जोङो बिजेपि दलनो भट होनांगौ। Hello friend, good evening to everyone. Welcome to back Marajo Dons YouTube channel. Ang gasko Marajo Dons YouTube channel बैसागुनि first time बैसागुनि गासिबो आंनि followers, subscriber आरो Facebook family आं बयनिसिमबो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय। आङो दायो दंफैयो नै नोलोबारियाव। बेयाव जोंहा BKC बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि चिफ मिलेश्वर बसुमतारी सारा अलरेडि मोनफैबाय। बेयो माने इलेक्शननि माने फोसावदिं मेलाव बिथाङा बाहागो लागोन। बिनिफ्राय माखासे आं नोंथांमोननो दिन्थिलांनो नागिरदों। दायो आं अलरेडि दासो मोनफैदों। बेखौ एसे आं नोंथांमोननो खोन्थालांसै। नोंथांमोना माने नायलांबाय थादो जोंना माने सारा मा बुङो मा मायो। खिन्थु आंहा इलेक्शननि सायाव माने भिडिअ लाबोनायनि बारा आंहा माबा गैयामोन खिन्थु आं दिनै फार्स्ट टाइम भिडिअ लाबोगोन। नोंथांमोना गाज्रि साननांगौनि जेबो बाथ्रा गैया बा साननांगौ होननानै आं साना। मानो होनना बुङोबा आङो रावनिबो पलिटिकेल पार्टिनि माने माबा नङा आङो मेम्बारबो नङा आङो पलिटिकेल पार्टियावनो आं माने इनभल्भआनो नंखाया अलरेडि। आं माने दिनैहाय माने मानो होनना बुङोबा जोंनि नोलोबारियाव दिनै हाथाइबोमोन नालाय बिहु बाजारबो आं बेयाव फैदोंमोन। बेयाव माखासे माने मानसि गेदारिं जाबाय थानाय नुनायखाय आं फैबाय। बेयावनो माखासे जोंहा सार फैदों होननायलाय आंबो माखासे माने बिथाङा इलेक्शन मा होनो बेखौहाय फोसावदिं मेलाव मा बुंलाङो मा मालाङो बेखौ आं एसे खोन्थालांसै। नोंथांमोना जुदि गोसो दंब्ला खोनासंलांदो आरो जुदि सोरबाफ्रा जुदि दिनैसिम आंनि चेनेलखौ जुदि नायनानै जुदि साबस्क्राइब खालामाखैबा आं माने नोंथांमोनखौ माने खावलायहरो जाहाथे माने गोदान बोसोरनि नामै अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरो नोंथांमोना थौदो बिदिबा बारा गोबाव खालामलाङो नोंथांमोना। दिनैनि फोसावदिं मेलाव जोंहा मिलेश्वर सारा मा बुङो आरो मा मायो बेखौ नोंथांमोना खोनासंनानै नोंथांमोना गावनो हारसिं डिसिसन लादो आरो डिसाइड खालामना लादो। बिदिबा थौदो बिदिबा लोगोफोर बारा गोबाव खालामला जोङो बिथांनि माखासे बिबुंथिफोरखौ जों खोन्थालांनि। आं माने फारसेबा फारि खोन्थालांनो जेसेबां हायो जेसेबां हायो आं खोन्थालाङो। नै जोंहा फंबाय दं खाथियाव आंजोंहाय। फंबाय हेलौ होनोदोब्रा खेबसे जोंना माने मिसेस गोदान बोसोरनि जोंना माने फंबायनि मिसेसआबो माने इउटुब चेनेल सालायखायो मिथिखायो जानांगौ नङा होमबा। ठीक আছে जों माने बर'फोरा गावजों गाव माने एसे सापर्ट होलायनाया एसे खम ओंखायनो आं बयखौबो खावलायो माने सापर्ट होलायलायोबा माने गासिबो मोजां जायो आरो नङा होमबा ना फंबाय ना अनलायलायनांगौ माने गावजों गाव बर'जों बर'। ठीक আছে लोगोफोर बिदिबा जों बारा गोबाव खालामला नोंथांमोना आंजों आरो थांबाय थादोलाय माखासे माने दिनैहाय फोसावदिं मेलाव जोंहा बर' अट'नमास काउन्सिलनि चिफ मिलेश्वर बसुमतारीया सारा मा बिबुंथि होलाङो आं नोंथांमोननो खोन्थालांसै। अके लेट्स गो। दायो अलरेडि मोनफैबाय जोंहा मिलेश्वर बसुमतारी BKWCनि चिफ सारा बेखौनो एसे आं नोंथांमोननो खोन्थालांसै। ओमफ्राय माखासे मानसिफोर गेदारिं जादों बेखौबो एसे खोन्थालांगोन आङो। नोंथांमोना माने फारसेनिफ्राय फारि नायनानै लांबाय थाबानो जाबाय आरो दहायनो खोन्थाखाबाय आङो मा बुंदों बेखौबो एसे खोन्थालांबाय थानोसै आङो। थांबाय थादो फारसेनिफ्राय फारि एसे मानसिफोरखौ खोन्थानि आं दे फार्स्ट टाइम माबायदि मानसि जादों मानसिया खम जादों ना बारा जादों एसे खोन्थानोसै आङो। आरो मानसिफोरखौ एसे खोन्थागोनसै फार्स्ट टाइम नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि मानसिया बुंनो थांबा एसे खोन्थागोनसै फार्स्ट टाइम। बेखौ दसे दोनथ'योबा मोजां जागोन। मानो होनोबा जोंनि मिथिङा इसोर जाहैबाय मोसाखावरि हान्जा मोसानानै मेंबायनो मा जाखोनोसोलाय आरो 2 घन्टानि उनावहाय आरो बे रागा जोंदों मोसानानै नै माबायदि खोन्थादों नांगौथि एसे रागा जोङाखै बुस्थुफोरखौ जोङो बायनो हागोन। एसे मिनिटसो बेल' रागा जोंदों बेलासि खोन्थाहरलाय मैगं गिदिरनो दसे सम मानसि लाफैगोन होननानै आङो आसा फारिदों। सोरखौ बुंनांगौ मानो होनोबा जोंहा मोनसे गुरुत्वपूर्ण खोथाफोरखौ जों बेवहाय सावरायलायदों। ओंखायनो आङो बे जायगानि बे हालामनि खोन्थाबाय सासे सेबक हिसाबाव
आङो नोंथांमोनखौ आंनि फोरमायनो थाखाय आङो खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां मनरन्जन बसुमतारी फंबायखौ गावनि बिबुंथिखौ लाखिनो थाखाय आं गिबियावनो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। दिनै आं गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दिनैनि जिथु अपेन बे गेवलां मेलखौ दैदेनबाय थानाय नोंथांमोनजों बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा जोंनिनो बिदा प्रभात बसुमतारी आदा, बेजों लोगोसे मेलाव बाहागो लाफैनाय जोंनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां चिफ जों बयजोंबो अनजाग्रा बिदा गेदेर मिहिनेश्वर बसुमतारी बिथां, मानगोनां बिथांजों लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि तेनजिं बर' बिथां। दा जाहैबाय बोथोराथ' बैसागो, गाबोननिफ्रायथ' रंजानांगौ, मोसौ थुखैखांनानै बयबो रंजागोन, बैसागो मोसागोन। खिन्थु एबारनि बैसागआ एसे आलादा रोखोमै जाबाय, मानोना बिसायख'थिया बैसागो गेजेरावनो खालामना होबाय। दा मानसिफ्रा जोंना ओरैनो मेल मिटिङा जाख्रुबाय थायो बर'फोरनि गेजेराव। दा जाबाय थानाय गेजेरावनो मेलाबो दा घने घने जागोन, गले गले जागोन। लेक्सार खोनासङै मानसिफ्रा खोमाया आलौलायसिगोन थारमाने। दा सोरनिखौ बेसेबां खोनासङाबाबो जाया। जों मिथिगौ जिहेतु सुबुंनि दारैनो गणतन्त्रआ सोलियो। इंराजियाव बुङो अफ दा पिपुल, बाय दा पिपुल, फर दा पिपुल। गतिके जों साफ्रोमबो बे राजखान्थियाव बाहागो लानांगोन। दा जों बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादजों जों रायलायदों, बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों जों रायलायनानै जों थिरांथा खालामदों दा जोङो एबार बबे दोलोखौ सापर्ट खालामबा जोंनि जिबिलाक जेंनाफोर दङ बे सुस्रांजागोन। दा नोंथांमोना मिथिगौ बिएसि सुक्ति जाबाय, बिटिसि सुक्ति जाबाय, थामथि बर' गोजोन गोरोबथा जालांबाय, नाथाय माखासे समस्या जानानै थाबाय, दिनैसिम जोबाखै। दा बेखौ मावनोब्ला जों मा खालामनांगौ? बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाबो आलादायै आसामनि गिबि मन्थ्रिजों रायलायदों, जोंबो आलादायै आसामनि गिबि मन्थ्रि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारजों रायलायनानै जों सोंदों बिथांमोननाव बे इलेक्सनावथ' जों बाहागो लानोसै, खिन्थु रायजोफोरनि गेजेराव जों मा बुंहैनांगौ? राभा आसामाव बर' आरो राभाजों फ्राय समान बर'फोरखौ जुदि बर' कसारी वेलफेयार समाज काउन्सिलाव सोसनना होयोब्ला बिसोरनि जिथु एरिया बे बाय आरो जिहेतु राभा आसामखौ आसाम सरकारा 6 बिलनि थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो प्रप'जाल हरनानै दोनदों, बे जाफुंनाय नङा। बेनिखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय राभा फरायसा आफादजों जोङो खननै रायलायबाबो बाथ्रा जौआखै। जोंबो नागाराखै, बिथांमोनाबो नागाराखै। थेवब्लाबो जों मोनसे अपसन होदों, राभा चेयारनि बायजोआव मोनसे गावखुंथाय मोनबाय। गतिके बे गावखुंथायाव जों साफ्रोमबो बर'आ ज' थानो मोननायखौ लुबैयो, बे जोंनि लुबैनाय। आरो बेखौ नोंथांमोना जुदि गनाया माबायोब्ला, नोंथांमोना जुदि 6 दिल जायोबा जों बिथांमोनखौ जोंनि सार्थ'आ जुदि बे 6 दिलाव बर' मानसिनि सार्थ'फ्रा जुदि हरिखेथ जायोब्ला जोङो हगारफिनना होगोन बर' मानसि। जों बिदिसिम थांबाय थारमाने बे लेभेलसिम। बे समस्याफोरा सुस्रांजानायनि सार्थ'आव जों एबार सोर मोजां सोर गाज्रि नायालासेनो बिजेपि दोलोखौनो भट होफिननांगौ होननानै जों बुंबाय थादों थारमाने। जोंहा उमुगा गाज्रि थुमुगा मोजां जोंहा बुंनो गोनां जेबो गैया, खिन्थु जोंहा भटखौ मानो बिजेपिनो होनांगौ जों बे बाथ्राखौ बुंनो फैदों थारमाने। बे लक्ष्मी मन्दिर बे नफ्लाङाव मोनसे गेवलां मेल जादों आरो बे गेवलां मेलखौ सामलायनाय गेवलां मेलनि दैदेनगिरि आरोबाव जोंनि गेजेराव बर' कसारी गावहायुङारि खुंथाय बे खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारी सार, मिरु जिल्ला आरो दख'रानि दैदेनगिरि आरो बेवहायनो स्टेयारिं कमिटिजों लिंजानाय बे दख'रानि जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरजों लिंजानाय गुबुन गुबुन गामिनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबाननि दैदेनगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन, आं गोलावथार बाथ्रा बुंनो सानाखै।
दा स्टेरिं कमिटिनि जानानै आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बे समाव मोनथामसो बाथ्राखौल' आङो बुंनो सानगोन गाहायै जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि माहारियारि आफादफोरा दिनै मानो इलेक्शननि खाथि रायजोफोरखौ बुंनो गोनां जादों आरो इलेक्शन फैयोब्ला बर'नि माहारियारि आफादफोरा ज' जानानै मानो रायजोफोरखौ खावलायो थारैनो बेवहाय मावनो गोनां आरो ज' थांबावनो गोनां माखासे सम दंबावो जायफोरनि जाहोना जाबाय जोंहा बर'नि माहारियारि आफादफोरा इसुजों खामानि मावो बर'नि माहारियारि आफादफोरा डेभेलपमेन्टनि खामानि मावो बर'नि माहारियारि आफादफोरा कमिटमेन्टनि खामानि मावो दा कमिटमेन्ट होननानै बुङोब्ला जों मिन्थिगौ जोंनि BKWSC नि दैदेनगिरि मानगोनां मावफुं सोद्रोमा कमिटमेन्टआ बिथांमोननि गेजेरजों फैयो सरकारनिफ्राय फैयो पार्टीनिफ्राय फैयो बे कमिटमेन्टखौ बिथांमोना बर'नि माहारियारि आफादफोरनो फोरमायो दा जों बेखौ मिन्थिदों दा जोंनि बर'हा मोननै काउन्सिल दङ मोनसेया जाबाय BTR आरो मोनसेया जाबाय BKWSC जोंनि फरायसालिफोर बेफोरखौ जों गेजेरजों दे बुंदो मोजां खालामनानै लानांगोन मा बुंनो बुंदो मानो फैदों सिलायावलाय मानो फैदों खामानि मावो दिनै जोंहा माखासे इसु दं नोंसोर मानि पार्टी चुक्ति जादों BKWSC खौ जों मोनबाय नाथाय BTR आव गामि बानायबावनो नोंसोर मा गामिनिफ्राय फैदों आब'नोसो हामबायलै आब' आयै हाबाब मोजां ना आब' खबरा नोंसोर मा पार्टी माबे गामिनि खोदोमगुरि मानो फैदों सिलायावलाय मानो फैदों नोंसोर बेयाव हा मिथिङाव मानो मिथिं बेलाय नोंसोर मा पार्टी नोंसोर BJP माबे समनिफ्राय BJP माबे समनिफ्राय नंगौ जोनोम जानायनिफ्राय नामा BJP नंगौ बबे गामि नोंसोरो बिन्थिपुर गामिनि बेसे गोजान जायो बिनिफ्राय खै किल'मिटार नोंसोरा खै किल'मिटार जायो बिनिफ्राय 10 किल'मिटार आयौ एथ' गोजान फैदों नोंसोरो मिनिस्टार सारखौ बिराद मोजां मोनो मिनिस्टार सारखौ मोजां मोनसोगारथारो मिनिस्टार सारखौ मोजां मोनसोगारथारो मोजां मोनो ओंखायनो फैदों मा मोनामखो थाम्फै बादों आरो BJP-नोनो भट होनांगोन जोबथारनायाव बे समा रंजानाय बोथोरनि सम गाबोननिफ्रायनो जागायगोन दा बे गाबोननिफ्राय जि जागायनो गोनां जोंनि बैसागुनि लाहार फाहार आरो जोंनि जि गावनि हारिमुखौ लानानै मोसानाय रंजानाय बियो जाहाथे मोजाङैनो मोजां जेबो जेंना जेंसि दावराव दावसि जायालासिनो एना एनि गैयै मोजाङैनो मोजां जोङो खुंलांनो हागोन फालिलांनो हागोन बेखौ बयनिसिमबो हामलायथि जासिनानै आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोन बयनिसिमबो अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आंनि सुंद' बुंनायखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों जेरै जोङो खाथियावनो जों नुयो दा मिसिं मोनसे समाज मोनसे दं बे जायगायाव दा मिसिंफोरनि मिटिंफ्रा ओरैबायदि मानसि जायो बिसिनावथ' बिदि थाखा फैसा होनाय माबा होनाय बे टटेलि बन्द जानानै आरो होआ बिसोरो बेनो ओरैबायदि कर्मिफ्रा जोंना खामानि मावो माने बिथांमोननि जि कर्मि हेलो आजा हाउ आर इउ कर्मिफोर दङ ओरैबायदि खामानि मावो ओरैबायदि मबाइल लायदों बाय बाय साला बलायदों बाय बाय जोंनि बर' समाजाबो जोङो बिसोरनि सोलोंनानै थेवब्लाबो जों बर' गामि मोनफ्रोमखौबो जोङो फनजों खोथा रायलायनानै बयखौबो लेंहरदोंमोन दा जोंहा फैगौ लकसभा बिसायख'थिखौ लानानै नोंथांमोनजों रायलायनो गोनां जानानै फैनायनि थांखिया मानो जों भट होनांगौ भटखौ होआबा जोंहा मा जागोन बावहाय गोथौ मा थांखि हाबनानै दङ बेफोर मोनफा मोनफा जों मोनथिलायनो गोनां बाथ्रा
ओरैनो जोंना मेल सामलायगिरि बिथां प्रभात बसुमतारिया दुखु मोननाय फोरमायदों मानो जोंनि नोलोबारि ओनसोलाव बर'फोरनि रायजो जानायाव जों मोनथिलायो रोखाथार जोङो जोंनि बर' सुबुं अनजिमा बेलाव नङा गामिफ्राबो खाथि खाला गासैबो बर' सुबुंजोंनो खोब बेखौबो जों मोनथिलायो अब्लाबो दिनै मानो सुबुं अनजिमाया बाङाय जाखोफालाय बेखौ दुखु मोननाय फोरमायदों गमामायैनो जोङो रिजायनानै नायोब्ला मिसिंफोरनि मिटिं माथां जोंनि मिटिं खुंनाय बेफोरखौ रिजायनानै नायोब्ला जोंनि मानसिफ्रा मिटिं खोनासंनो बानाय बेखौ नुनो मोनसै जोंहा बर' हारिया गोलाव सम सोमावसारनायनि गेजेरजों जोङो दिनै जि मोनसे थासारिसिम सफैबाय बेनि गोलाव जारिमिनखौ आं बुंनो लुबैनाय नङा बेसेबांबा गोलाव जारिमिन बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय बिथाङा जोंखौ दैदेनबोदोंमोन मोनसे समाव बर' हारिनो दरसे आलादा हादोर बर' रायजो नांगौ होननानै सोमावसारनायखौ जुरिजेनदोंमोन बिथाङानो बुरलुंबुथुर दैमानि साहा सेरफाङाव सनकस दैसानिफ्राय जागायजेननानै सानजा सौदियासिम आलादा बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै सोमावसारनाय बे मोनसे जोंनि राजखान्थि दाबिमोन बाथ्रा जाहैबाय थांनाय सोमावसारनाय समाव सोरबा बर' आइजोआ खाफालनि सिन्दुर गोमाजाबाय गोबां रायजो राजा आइ आफाया पुलिस मिलिटारिजों बुख्रुबजाबाय जोबथेसालियाव जोबनानै दोनजाबाय आरो लोगोसे जोंनिनो माखासे गोबां जोहोलावजोफ्रा बुथारजाबाय आरो सोरबा जिनाहारि खालामजाबाय बे दुखुनांथाव जारिमिन आरो गोबां जायगायाव जोङो सोमावसारनायनि बुब्लियावहाय न' बां सावजाबाय गहपुराव खेबनै दांगा हांगामा जालांबाय न' बां सावग्लुंजाबाय धोन दौलत गासैबो सिलिंखार जालांजानाय खाथिनि आबर हाजोआव खारखोमानानै बा थाहैनानै जोङो सैज्य खालामबोनांनाय गोलाव जारिमिन दिनै बेफोरनि गेजेरजोंनो सौसिबोनानै जोङो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर' कसारि अल्पार अट'नमास काउन्सिलखौबो मोनफैनो हानाय जाबाय नाथाय दाबो बिनि जाफुंनाया जों लुबैनाय बायदि जायाखै दिनैबो जोंनि बड'लेण्डनि सिमा बारायनाया जाफुङाखै बर' कसारि अट'नमास काउन्सिल दाफुंनायाबो जाजोबाखै आरो लोगोसे जाय गेदेमा सुबुं सासे सागानगिरिमोन बिटिआर गोरोबथानि एनडिपिनि गिबि जाय एनडिपिखौ दाजेनदोंमोन बिथां रन्जन दैमारि एनडिपिनि आफादगिरि बिथां रन्जन दैमारिया दाबो जोबथेसालियाव जोबजानानै दङ आरो बिथांजों लोगोसे सा 60निबो गोबांसिन एनडिपिनि दैदेनगिरिफ्रा दिनैबो जोबथेसालियाव जोबजानानै दङ बिथांमोनखौ जों बख'नो हाया दा बावहाय जोंनो राजखान्थिनि गोहोनि गोनांथि दङ राजखान्थिनि लामाजों नारसिननानै जोङो सरकारखौ नारसिननानै गहोनांगौनि जोंहा गोनांथि दङ दा बेफोर गासैबो बाथ्राखौ बिजिर नायनानै दाजाब दानख' खालामनानै जोङो थांखियाव फैनांदों बा जों थांखियाव फैदों जे फैगौ लकसभा बिसायख'थिखौ जोङो जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय दिहुननायनि थागिदायाव आरो जोंनि बड'लेण्डनि सिमाखौ बारायहोनांगौनि थागिदायाव आरो लोगोसे बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ आबुं महर होनांगौनि थागिदायाव जोङो बिजेपि दलनो भट होनांगौ बिजेपि दलनो मानो भट होनांगोन होनोबा गुबैयै बे बाथ्रायानो जोंनि जोबथेनानै दोनजानाय रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे सा 60निबो गोबांसिन एनडिपि दैदेनगिरिफोरखौ जिउ साजा होजानायनिफ्राय बारग'होनांगौआव जोंहा मावनांगौ हाबानि बिबान दं आरो लोगोसे बिटिआरनि सिमाया बारायनांगौ बर' कसारि अट'नमास काउन्सिला आबुङै दाफुंजानांगौ बे थांखिखौ लानानै जों नोंथांमोननि सेराव फैदों खावलायफैदों भटखौ होनांगौ सोरनो होनांगौ बेखौ जोङो खिन्थाफैदों जे फैगौ
19 अक्ट'खालि लकसभा बिसायख'थिनि गिबि खोन्दोनि बिसायख'थि जाजेनगोन। बावहाय जोंनि बर'फोरनि भटआ आद्रि दाजाथों, जों गोरोन्थि सानलायनो नांनाय नङा, जायनो होनांगौ बेवहाय होनानै देरहासार होनांगोन। दिनै जोङो बर' कसारि अनसाय गावहाय खुंथाया रां मोनदों सरकारनिफ्राय मोजोमसेल', जाय मोजोमसेल' रांखौ लानानै जोङो रायजो राजा आइ आफाया लुबैनाय बायदि जों खामानि मावनो हायाखै, जों साननाय बायदि जों खामानि मावनो हायाखै। ओंखायनो बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायखौ आबुङै दाफुंनो थाखाय जोंहा हाबा मावनांगौ दं।